हाय लोगोफोर, दिनै मोनसे गोदान आपडेट लाबोलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नायदो लोगोफोर, आङो दाखालि बावैसो आपडेट होदोंमोन नालाय, आरो दिनै गोदान आं आपडेट लाबोनो सानबाय, बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरो। दायो आङो दाखालिहाय मा होनो सागरिका दाना होदोंमोन नालाय, दायो नायदो सागरिका दाना होनायनि उनावहा माबायदि जाखो। बिफांफोरखौ नाय आरो लोगोफोर, बुहुत आपग्रेड जादों आरो, माने एसे जौबावबाय, माने गेजेराव हाबोब्ला मानसिखौ नुनाय नंला आरो लोगोफोर। नै बेबायदि जादों। नै बिफाङा गुदियाव माबायदि जायो नायदो, टाग्रा टाग्राखा। माने बेफोरबायदि टाग्रा जायोब्ला फिथाइया गिदिर जायो होननानै आङो मिथिनो मोन्दों आरो। आंबो फार्स्ट टाइमसो नालाय, बेनिखायनो आङो मोजांबो बुंजोबनो हाया आरो माबायदि जायो। माने बिफाङाथ' जोबोद टाग्रा टाग्रा गोनजा। नै मबाइलावहाय एसे फिसा नुयो दे लोगोफोर, खिन्थु मोगथाङाव नायबोला माने गिदिर गिदिर आरो फ्राय गिदिर गोनजा। दायो बियो 2.5 मास जाबाय आरो, 2 दान खावसे बेबायदि जाबाय आरो 2.5 मास। नै सब समानहै जौजोबदों आरो बियो, जोबोद समायना नुखायो। माने आङो सानदोंमोन फार्स्ट टाइमखाय आङो जानाय नङा दांनानै, बेखायनो आङो माखासेखौबो गायनाय जायासै। बुहुत मोजाङानो जादों आरो दायो आंनि मोनदांनायाव आरो। माने नोंनि आल लानायनि सायाव दे लोगोफोर, माने जेसेबांनो आल लानो हागोन एसेबांनो मोजां जायो आरो। माने जेसेबांनो दाना होरि बा मोजां हासार होरि होयोब्ला साबसिन जायो आरो। आङो गोबोर हासारबो होदोंमोन बेयावहाय। आङो माने सिगाङावहा ओरैबायदि साननानै भिडिअखौ हगाराखैमोन आरो, आङो हालेवनाल' दोन्दोंमोन, एवनायफोरखौ आङो दिन्थिनाय जायाखैमोन। माने आङो मा गायगोन, देमसिसो गायगोन ना जुखाम गायगोन बेबायदिनो जागासिनो दंमोन आरो। खिन्थु आङो उनाव थाङै थुङै लोगोनिफ्राय आङो एसे इनफरमेसन लानानैहाय आङो जुखामखौनो गायनाय जाबाय आरो। बियो 2.5 मास जाबाय दे लोगोफोर, आरो दङ 2 मासनि एसे, माने 2 मास सप्तासेसो जानाय दंबावो आरो बिनि उनाव आङो गायदोंमोन। नायदो लोगोफोर, दायो आङो जुखाम गेजेराव थानानैहाय आङो भिडिअ बानायदों। बियो जाहैबाय 2 मास सप्ता मोनसे जाबाय आरो, दान मोननै आरो सप्तासे बेबायदिनो जाबाय आरो बियो। बेबो बैजोंनो समान समान जाफ्रामदोंसै, बै सिगां गायनायजोंहा समान समान जाफ्रामदोंसै आरो। जोलैयाबो इयो बेलेग दै, ओमफ्राय बियो बेलेग। बे जोलैया जाबाय चक्रखौ आङो गायना नायदों माबायदि जायो आरो। ओमफ्राय बैयो जाहैबाय विनारदों आरो चक्रदों आङो दायो माबायदि जायो बेखौ आङो गायना नायबाय आरो। जुदि मबे मोनसेया प्रडाक्ट बांसिन होगोन बेखौनो आङो गायगोन आरो फैगोन बोसोरावहा। जोबोद बेबो उनाव गायनायाबो नै आंदों जानजिसे जाबायानो लोगोफोर। मोजां आल लायोब्ला बुहुत मोजां जायो दै। आरो आंथ' बेयावहा दैबो होबावाखैसो, दै होनायमोनब्ला ओरैबायदि मोजां जागौमोनदां लोगोफोर। खिन्थु आङो बेयावहा दै खनसेबो होनाय जायाखै दै। माने आंनि हाया गोरान जाया, गिसिखा नालाय, बेनिखायनो आङो बेयावहा दै होनाय जायाखै दै। नैबेसिं जाहैबाय बियो चक्र दै लोगोफोर, चक्र। बे जुखामनि माबायानो आरो, जोलैया चक्र नाम। ओरैबायदि टाग्रा टाग्रा जादों चक्रआबो, नायदो लोगोफोर। नै ओरैबायदि टाग्रा टाग्रा गोनजा, गासिबो टाग्रा गोनजा, मोनसेबो थेफा गैया आरो। फुरा आङो 90% आङो टाग्रा नुबाय आरो बे चक्रखौबा। विनारा एसे फिसा बेबायदि नुदों आरो। नै नायदो लोगोफोर, माने आङो भिडिअखौ दिनै बानायनो सानाखैमोन, खिन्थु दाखालिसो आङो दाना होदोंमोन ना, बे दाना होनायावनो एसेबां बेबायदि ग्र' जादों आरो लोगोफोर। माने मोजां रिजाल्टखौ आङो मोननो हादों बे दानाजोंहाय। दानाखौ होदोंमोन आङो सागरिका। नोंथांमोनाबो जुदि होनाय नायनो गोसोब्ला, सोरबाफोर गायदोंब्ला, आबाद मावदोंब्ला, बे सागरिकाखौ इउस खालामनो हागोन। सागरिकाया मोनसे बाल्थिं थायो, बे मोनसे बाल्थिङावहा 400 लायो आरो। गासै 10 केजि थायो बेयावहा, बे बाल्थिं मोनसेयावहा आरो 10 केजि थायो। नोंथांमोनाबो जुदि इउस खालामनोब्ला ट्राइ खालामनो हागोन दै लोगोफोर। नोंथांमोना आंनि जुखाम आबाद मावनाया माबायदि जागोन, माबायदि जादों, मोजां जादोंना जायाखै, अननानै कमेन्ट खालामदो। आरो हायोब्ला जेसेबां हायो शेयार खालामलायबानो जाबाय, आरो लोगोसे लाइक होगोन दै लोगोफोर। माने एसेबां भिडिअखौ आङो होबाय थादों, अब्लाबो लाइकआ एसे खम जादों आरो।
जेसे हागौ नोंथांमोना लाइक होगोन होननानै आङो आसा फारिनाय थाबाय। समायना नुखायो एखेबारे आरो बार फैबोला ओरैबायदि मोसाखायो, ओरैबायदि समायना नुखायो नै। आरो बारा गैला, बिबार लासिगोन लोगोफोर। बे उनाव गायनायानो नै बैदोंहा समान जाफ्रामबाय आरो बियो। नैबेयाव बेरासैलै आंहा नै जायगाया लांदांदां थालांबाय नै लोगोफोर, ओरैबायदि गेप्स थालांबाय बेयाव मानो बेरासैथाय। बिसिंथ' गेजेरसिम थांनो हागोन ना हाला नै फुरा बे गेजेर गेजेरसिम आं थांनो नागिरदोंमोन, जोगोनसो नामा नै। बिराद समायना नुखायो। मोजां जादोंबा अननानै नोंथांमोना कमेन्ट खालामगोन, जुदि जायाखैब्लाबो खालामनो हागोन। नोंथांमोनाबो जुदि नेक्स्ट टाइम मावनो सानदोंब्ला नोंथांमोना एसे कमेन्टआव सोंहरनो हागोन, माबायदि मावोब्ला माबायदि जायो फैगौ बोसोराव आरो। मादि नांदों नाय लोगोफोर, आंखौनो बारला जोब्बाय ओरैबायदि माने आरो जौबावगोनसो दां बिबार बारोब्लाथ' आरो बांसिनसो 8 फुटहालागै 7 फुटहालागै जायो होननानै माखासे गायफेरनाय मानसिफ्रा बुंदों आरो आंनियावहा। जागोनदां बेसांनो 8 फुटहालागै 7 फुटहालागै थांगोन आंनि बायदिब्ला। जेबोआनो जायाखै नै बिबार लाथ'वाखै, लाथारसिगोन आरो बारा गैला। बे मार्च दानावनो बिबार लानो हागौ आरो आंनि सायबोला। थ' बेसे दिन नाङो बेखौ आङो दायो मोनथिथ'वाखै। आङो सानगासिनो आङो बेखौ डिसेम्बरनि 20 तारिखआव आङो गायदोंमोन आरो। अब्ला फिथाइ मोनजासिम बेसेबां दिन लायो आङो सानगासिनो आरो, खै मास लागोन बेफोरखौ। फुरा सिङावबो नै ओरैबायदि आं लाइन लाइन गायदों, माने एसेबां दंफाङा बेयो उइनारमोन नालाय एसेबां ताग्रा जायाखै दे लोगोफोर। दै होनायबोला जागौमोन नामाथाय, आङो दै होआसैना। नै बिदि नै बुहुद समान जादों आरो, एसेबां फिसाद्रायबो नङा ताग्राद्रायबो नङा, थिगनि आरो। मबाइलावहा फिसा नुयो आरो, खिन्थु डाइरेक्ट मेगनजों नायोब्ला एसे माबा आरो। नैबेनियाथ' पुरा आंखौनो बारलास्राबाय नै नुदों लोगोफोर, नै पुरा बारलास्राबाय नै बेसेबां गोजौ जायो नै आंनि, पुरा बारलांस्राबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो गोसोबोला सोंनो हागोन दे लोगोफोर। नैबेयावबो दंमोन आङो बेखौ माबा लाफा आरि मस्ला आरि गायनो होननानै आङो दोनदोंमोन, खिन्थु हाग्रासो दुजोब्बाय दे। मस्ला आङो फोनानै दोनदोंमोन, माने थाब बेरखांनो हायासै बियो गोरानखाय। दोङो आरो मस्लायाबो बैयावहा लाइ आरि फोनायमोन आङो, बेयाव बुहुद जाबाय आरो लाइफोरखौ। दा जुखाम गायनायमोनब्ला आङो बेयावबो जुखाम गायनायब्ला एसेबाबो आं मोनगौमोन आरो, 1 कुइन्टेलसोबाबो 1.5 कुइन्टेलसोबाबो मोनबावोमोन। बे लाइनखौ किसुमान आङो बे लाइन गायनाया जाबाय, आङो सिगांनि नांगोल दंमोन ना, बे नांगोलजोंसो बोनाय जायो बेखौ, मेचिनजों गायाखै आङो। माने आङो मेचिन दंना गैया आङो बेखौबो मोनथियामोन आरो, उनावसो लोगोफोरा खोन्थानायावसो आङो मोनथिदों आरो मेचिन ओंखारबाय होननानै। आङो बे जुखाम आबादखौ गायनाया जाबाय, आङो सासे इउटुबारनिफ्राय आङो मोनसे भिडिअ नायदोंमोन।
आदा फुंखा होननाय बे चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनानै लादोंमोन आरो बिनि आबाद मावनायखौ आङो नुदोंमोन। बिनिफ्रायनो आङो दायो माने सोलोंबाय थायो आरो माबायदि खालामबा माबायदि मावबोला मोजां जागोन बेफोरखौ आङो माने बिनिफ्रायनो सोलोंदों आरो आंहा बिथांजों कन्टेक्ट गैया अब्लाबो आङो बिनि भिडिअखौ नायनानैनो आङो माखासे आदब खायदाफोरखौ आङो सोलोंनानै लाबाय आरो स' आदा फुंखानिसिम थेंक इउ भेरि माच बेबायदि माने एडभाइस होयोब्ला जोबोर गोसोफोरखौ माने गाहाम मोनो आरो लोगोफोर। आरो आङो बुंनो सानबावबाय जुदि फैगौ बोसोरावबो नोंथाङा जुदि गायनो सानदोंब्ला गायबानो जाबाय माने ओरैनो हाखौ दोननो नाङा माने जोंहा गोबां बर'फोरहा बेबायदिनो हाफोरा ओरैनोसो दुब्लिफोरा गोदोसोनानै थायो माने जेबो खेथि मावा लांदां दिनो। माइ गायखांनायनि उनाव नोंथाङाबो जुखाम गाय बा जोगोनार होरि दङ अनेक खेथि मावनो हायो आरो बेसर फोनो हायो देमसि फोनो हायो अनेक बेबायदिनो खेथि जोङो मावनो हायो आरो बेनिखायनो जोङो मानो ओरैनो हाफोरखौ दोननो नाङा आरो लांदांहै मालाय हनै बांगालफोरा दसेबो खिख्लाबसेबो दोना हाखोनो बिनिखायनो जि मोनो एसे फैसा दंबोला गारदो मावदो आरो लोगोफोर हायो इच्छा खालामबोला जोङो बयबो खामानिखौ मावनो हायो दे लोगोफोर। स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ आङो लाबोगासिनो दङ बेयावहा लोगो मोनफिनगोन लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना माबायदि नुदों आंनि जुखाम आबाद मावनायखौ मोजां नुदोंबा आरो माबायदि जादों बेफोरखौ कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन लोगोफोर। स' बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय लोगोफोर।